Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला आं नोंथांनाव भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जेबो सिनायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं दा फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे पस्ट मोनदों ओमफ्राय बे पस्टखौ गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानो हागौ ओमफ्राय बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बे मा पस्ट बेलाय होननानै बे पस्टआनो जाहैबाय लोगोफोर कनस्टेबलखौ लानानै मोनसे पस्ट लिरदों सासे सुबुङा आरोना ओमफ्राय बे पस्टआव ओरैबायदि लिरदों आरोना आं नोंथांनो बे पस्टखौ आङो मा लिरना होदों आं बेखौ नोंथांनो फरायना होला फरायना होयोब्ला एसे उसुबिदा जागोन मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ सोरबा फेमिलिजोंबो नायो नालाय बेनि थाखायनो आंनि बे भिडिअआवहाय आं नोंथांनो फरायना होला आरोना नोंथांनो जास्ट नैबे पस्टआव मा लिरदों आं बेखौ नोंथांनो स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना फरायनो हागोन आरोना ओमफ्राय आङो बेयाव नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नैबे पस्टआव मा लिरदों बेखौ नोंथांमोना फरायग्रोना लादो आरोना बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा फरायग्रोना लादो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बै पस्टखौ नुखाबाय पस्टआव मा लिरदों नोंथांमोना फरायनो मोनखाबाय ओमफ्राय नोंथांमोना नंमारगौना नंमारा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं नैबे भिडिअजोंनो आं मोनसे बुस्थु मा होनो मोनसे भिडिअखौ सरजाबफाबावनो सानबाय मा भिडिअ होनना बुङोब्ला आङो बावखुंग्रियाव एसे बेरायहैदोंमोन बे बेरायहैनायखौ आं नोंथांमोनजों नैबे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामहरफासै होननानै आं सानबाय आरोना नोंथांमोना नैबे बावखुंग्रियाव थांनाय भिडिअखौ एसे नायना लाबानो जाबाय आरोना दाथ' बावखुंग्रियाव माबायदि दा जोंहा फैगौ नालाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सफैथारगौ ओमफ्राय बावखुंग्रियाव माबायदि रेडि जाना दं माबायदि रेडियाव दं बेखौ जों एसे नायदोंमोन आरोना नायनो माने मोनसे खामानियाव थाङो बेयाव हाबोबानाय मोननैसो मोनथामसो भिडिअ क्लिप बानायदोंमोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो मोनथि मोनगोन बिदिबा नायलांदो भिडिअखौ बावखुंग्रिया माबायदि रेडियाव दं बेखौ जों नोंथांमोननि एसे शेयार खालामहरसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय नै दखान होनो थाखाय मानसिफ्रा जायगा लाफैजेनबायानो नोंथांमोन जेसेबां हायो एसेबां नोंथांमोन देखायगोन आरोना जाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा गोजाननि जाय फैफेराखै बिथांमोना भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय जाय फैनो बिथांमोना फैनो हागोन आरोना जों बोखाजोब्बाय दानिफ्रायनो जों दा बाइकजों दं आरोना सानैल' फैदों जाय नुफेराखै नायनो हागोन आरोना दिनै मानसि खालियावनो रावबो फैयानो जों नोंथांमोना आराम देखायलांसिगोन नायलांबा जाबाय भिडिअखौ जोबजासे नै दैजों बोखाजोब्बाय नै बेफोर दखान जाजोबगोन आरो दासो खालि जेला बोथोर फैयो अब्ला गासिबो भर्ति जाजोबगोन बेफोरो दाथ' खालि नै आरो बेयावबो मन्दिर गोदान जालायबाय माथो साले बाव मन्दिर गैयामोन नै बाव मन्दिर लुबावबाय औ देनां फैबा नुगोन आरोना नै जों दा गारिखौ थांगासिनो नै मन्दिरा लोगोफोर ओमफ्राय नैबेजों गाखोलांबाय आरोना नैबे मन्दिर बे मन्दिरनि एसे साहाजों गाखोबाय जों थांबाय नै ओरैहाय मन्दिर दंखायोमोन सिगाङावबो जों दा बाव दंफैयो आरोना नै नायनो हागोन आंनि उनाव फुरा थांबाय बिजोंथ' बारा गोजौ जायाबो ससेनिफ्रायसो गोजौ जायो आरोना हाब एम्फौआव जि गाबो मानसिफोर दङ खोमा नै साइकेलनि साइकेल गारिनि गारि दंफैयो आरोना नै जोंबो दा सानैजों ओरैनो नायलांसै होननानै नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायना देखायसै होननानै फैनाय जाबाय आरो जोंबो हाबनाय जाबाय मोनसे खामानियाव फैदोंमोन नोंथांमोननोबो एसे देखायसै होननानै हाबफैनाय जादों आरोना र' बैथिं देखायोना मा दं ओमफ्राय
बेनिफ्रायथ' ओरैथ' मेन स्टेज थाबाय मोसानाय माबानाय प्रग्रामा ओरै जागोन नै औवा गारफैखाबाय औवा गारफैजेनखाबाय लोगोफोर खाबाय नै बेफोराव जायो आरोना खेला फांसन बावनो जायो नै खामानि मावग्राफ्रा नै बावनो दङ नै गेटआबो बानायहांबाय नै गेटआ नै बावखुंग्रि गेटआ नै बाव बानायहांबाय